प्रमोद बर'आ थगायसुला प्रमोद बर'आ नाम्बार 1 थगायसुला आरो इउपिपिएलनि नेताफोरा थगायसुला गोजाजोब बेखायनो जेनदों। नंगौ नोंथांमोना थिखौनो खोनादों। आङो मोनसे भिडिअ होदोंमोन। इउपिपिएलआ मानो जेनखो मा खारन दंमारो मानो मोनसेबो देरहानो हायासै। बे भिडिअनि गेजेरजों गोबाङानो बेबायदि कमेन्ट लिरदों जे प्रमोद बर'आ थगायसुला इउपिपिएलनि नेताफोरा थगायसुला बेखायनो जेनदों। दा थारैनो प्रमोद बर'आ थगायसुला नामा? थारैनो इउपिपिएलनि नेताफोरा थगायसुला नामा? जोङो बे भिडिअनि गेजेरजों गुवारै सावरायगोन। थ' नोंथांमोनाबो नोंथांमोननि मतामतखौ जनायबानो जाबाय। दा आङो बे भिडिअआव बुंदोंमोन जे माखासे मेजर बाथ्राखौ लानानै बे भिडिअआव बुंदोंमोन। गोबां जाहोन दङ आरो बेबो जिखिना बुंदोंमोन आङो बेबो जाहोना। बेनि थाखायबो दिनै इउपिपिएलआ जेनदों आरो गोबां जाहोन दंबावो। दा बेखौ नै भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बुंगोन। दा बेयाव बुंदोंमोन आङो सुपार 50नि बाथ्रा बुंदोंमोन, स्किमनि बाथ्रा बुंदोंमोन, नङा होमबा? माखासे जि आसनिफोर लाबोदोंमोन बिटिसि सरकारा, माने इउपिपिएलनि सरकारा जि माने आसनि लाबोदोंमन। दा बेफोरो गासैबो बुंनो थांबा बर'नि आसनि गोजा नामा, नङा होमबा? सुपार 50नि नामाबो बड'फानि नाम, बर'नि नाम, मायाबा अडिट'रियाम हल सुजित नार्जारिनि नामाव, नङा होमबा? थ' मायाबा आसनिनो, नङा होमबा? बेबो बर'नि बिमुं होनाय गोजाजोब, जायखौ मेइन स्ट्रिमनि मानसिफोरा गनायनानै लानो हायाखै, नङा होमबा? आरो बेखायनो दिनै इउपिपिएल दोलोखौ दिनै जोगारदों। दा बिटिसिआव सरकार दानोबा, एमएलए देरहानोबा, एमसिएलए देरहानोबा जोङो गुबुन हारिखौ लाफानानैसो देरहानो हायो। बिटिसिआव बर'निख्रुइ जिथु पपुलेसन जनसंख्याया माने गुबुन हारियासो बांबाय। दा बेखायनो जोङो एसेम्बलि जा बिटिसिनि काउन्सिलनि इलेक्सन जा बेयाव गुबुन हारिनि भट मोनाबा जों देरहासार जानो हाया। दा बर' हारिनि बाथ्रा बुंनाल' जोङो देरहानो हाया। आरो जुदि बर' हारिनि बाथ्राल' बुंनानै बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन किबा हेन टेन अनेक बाथ्रा बुंनानै जुदि जोङो बे माहारियारि बाथ्राखौ लानानै जुदि जोङो पलिटिक्स खालामबाय थायो, नैबे समाव देरहानाया मुस्किल जाबाय। मानो होनबाथाय बर'नि भटजों जों माब्लाबाबो देरहाया। इउपिपिएल पार्टिया दिनै माहारियारि माने इसुखौ लानानै इलेक्सनाव माने ओंखारो इसोरो। थ' बेखायनो गुबुन हारिफोरा बेखौ माने सहायनो हाया। थ' बेखायनो गुबुन हारिफोरा बे इउपिपिएल दोलोनो माब्लाबाबो गुबुन हारिया भट होआ। भट होनाय लोगो लोगो बिसोरो खालि माने बर' हारिनि थाखायल' खामानि मावगोन, गावसोरनि थाखायल' खामानि मावगोन होननानै गुबुन हारिफोरा माब्लाबाबो भट होआ। थ' दिनै इउपिपिएल दोलोआ जुदि बे माहारियारि बिटिआर एकर्ड किबा किनि बाथ्राफोरखौ जुदि लानानै पलिटिक्स खालामबाय थायोबा गुबुन हारिया इयुनावबो भट होनाय नङा। बे पुरा सिदा खौरां। बिसोरो माब्लाबाबो बे बिटिआर एकर्डखौ 100% इमप्लिमेन्ट जानायाव माने गोसो गैया। बिथिंगालै सिमा बारायनायाव बाहायबो गोसो गैया बिसोरो, नङा होमबा? दा बेखौ जुदि लानानै जुदि इउपिपिएल दोलोआ इयुनावबो जुदि बेबायदि माहारियारि बादखौ लानानै जुदि माहारियारि बादनि इसुफोरखौ लानानै जुदि इलेक्सन गेलेयोबा इउपिपिएलनि जिथु पेज आइटिसिएलनि पेज दङ, नङा होमबा? गोबां पेज दङ माने इउपिपिएलआ सामलायो फेसबुकआव। दा बेयाव जुदि थोंजोङै इउपिपिएल पार्टिया एसटि इस्युनि बाथ्रा बुङोबा, सोरबा गुबुन माबानि बाथ्राखौ बुङोबा बेयाव देन डेफिनेटलि गुबुन हारिफोरा गाज्रि मोनगोन, नङा होमबा? थ' बेखायनो इउपिपिएल दोलोआ बेबायदिफोरखौ इगनर खालामनांगोन आरो एसटि इस्युनि बाथ्राखौ नों अपेनलि फेसबुकआव लिरनो नाङा। लिरनाय लोगो आल्टिमेटलि मा गुबुन हारिया भट होनाय नङा। दा दिनैनि तारिखाव बिपिएफआ मानो इमान देरहादों? खुल्लुम खुल्ला खालामो बिसोरो, माने खुल्लुम खुल्ला होनना बुंनांगोन, नङा होमबा? एकदम सिदा सादा एसटि होनायाव जोङो आपत्ति गैया, मात्र एक्जिस्टिं ट्राइबेला कुनु एफेक्ट जानो मोननाय नङा। थ' बेखौ बिसोरो पुरा सिदा सिदि बाथ्राखौ बुंनो हायो, जायनि थाखाय बिसोरखो दिनै गाहाम मोननानै भटखौ होयो। नाथाय होनायाथ' बिसोरबो हाया, बिपिएफआबोथ' होनो हाया। हागोन नामा बिपिएफआ? हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा 6 जनगोष्ठीनो एसटिखौ होनो हागोन नामा? हाया। बिसोरनि आखायावबो गैया। बेखौ बिसोरो मिथिगौ, खिन्थु बिसोरो मा पलिटिक्स खालामदों? बिसोरो होनायाव कुनु आपत्ति गैया, खिन्थु एक्जिस्टिं ट्राइबेला कुनु एफेक्ट जानाय मोननाय नङा, बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना पलिटिक्स खालामबाय थादों आरो बेखौ गुबुन हारिफोरा बुजि मोनाखै। बिसोरा माने सापर्ट खालामदों थिगानो दोङो। बिसोर सापर्ट खालामदों, बिसोरनो भट होनांगोन। दा इउपिपिएलआ थोंजोङैनो पेजफोराव लिरनो हायो, ओइ 6 जनगोष्ठीनि एसटि होसिगोन बा किनि हेनटेन माबा माबि लिरो फेसबुकफोराव, नोंथांमोना नायबानो जाबाय फेसबुक पेजाव। दा बेनिखायनो गुबुन हारिफोरा इउपिपिएल दोलोखौ डाइरेक्टलि माने सापर्ट खालामो।
आरो गासैबो इउपिपिएलनि नेताफोरा सब एबसुनिफ्राय फैनाय गोजा बे एबसुनिफ्राय फैनाय गोजा लिडारफोरखौ माब्लाबाबो गुबुन हारिया भट होआ थारमाने बे एकदमबारे 100% सैथो खोथा एबसुनिफ्राय फैनाय नेताफोरखौ माब्लाबाबो गुबुन हारि भट होआ दिनै नोंथांमोना नुबाय मेगनजों दिपेन बर' बिथाङा एबसुनिफ्राय माने अबखर लानानै बिथाङा दिनै एसेम्ब्लिनि जिथु इलेक्सनाव बिथाङा गसंदोंमोन बिथाङा जेननो गोनां जादों बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन नाथाय आफादगिरि जाखलाय मा जाखो दिनैनि तारिखाव बिथांखौ हारायबाय जेननो गोनां बाध्य जाबाय दिनै गुबुन हारिया माब्लाबाबो भट होआ बियो पुरा रोखा थारमाने गुबुन हारिया माब्लाबाबो एबसुनिफ्राय फैनाय लिडारफोरखौ माब्लाबाबो सापर्ट खालामा माब्लाबाबो देरा होआ बै समाव जेनेबा नंगौ बै समाव जेनेबा सरकाराव दोननांगौ नालाय नङा होमबा एकर्ड खालामना फैबाय सरकारावथ' फसंनांगोन दा बिसोरखौ दोननांगोन सरकाराव नङा होमबा नङाबाथ' आन्दलना जाफिनगोन थ' बेखायनो हेमन्त बिश्व शर्मायाबो पलिसि खालामनानै सरकार 5 बोसोरनि थाखाय सरकाराव दोनबाय दाना बाना जेनथेन दिनै मा जागोन इउपिपिएलखौ मोनसेबो देरहायाखै एसेम्ब्लियाव काउन्सिलावबो नोंथांमोना खैसाबैसे देरहादों इउपिपिएलआ थ' बेनो बेफोर जाबाय सब मेन स्ट्रिमनि जाय माने दिनै सलायगासिनो दङ आसाम सरकारखौ नङा होमबा बिसोर मेन स्ट्रिमनि मानसिफोरा दिनै सलायगासिनो दङ जेरैबायदि पलिसि खालामदोंमोन एकर्ड खामब्रबनानै 5 बोसोर सरकार दोननांगौ बिनिफ्राय दबथायना दोननांगोन बिसोरखौ दा बेनो जाहैदों दा गोबां जाहोन दङ माने पलिसिबो थाबाय माने मेन स्ट्रिम माने जाय आसाम सरकारखौ सलायबाय थादों बिसोरनिबो पलिसि दङ जेनेबा इउपिपिएलखौ माने मोनसेबो देरहाहैनि आरो गोबां कारन दं आरो गाव भुल मावनाय गोरोन्थि मावनाय गोबां माने भुल दङ बिसोरनिबो गोरोन्थि दङ इउपिपिएल दोलोनि बिसोरनि नेताफोरा बे ग्रासरुट लेभेलाव मा जादों मा गैया बिदि खुनु कानेक्सन गैया प्राइमारि अफिसफोराव थांनानै जना थाहैनोसै जेबो माने मा जादों मा जायाखै वार्कार्सफोराबो थिग नङा मावथिफोराबो थिग नङा किसुमान फैसा जुदि फैयोबा फैसाखौ सोना लानोसै बाहायनांगौमोन बेखौ गामि लेभेलाव खामानि मावनांगौमोन नङा होमबा बेखौ फायदोबा सोना लानोसै बेबायदि आरो इउपिपिएलनि नेताफोरा किसुमान गोदो नेताफोरा गावनिखौल' सानो थारमाने गावनि बाथ्राखौल' सानो किसुमान गावनि उदैखौल' सानो आंनि भटे जाजोबनांगौ थ' बेबायदि गोबां जाहोन दङ थारमाने बुंनानै फोजोबनो हाया दा बे भुलफोरखौ कारेक्ट खालामनांगोन दा इउपिपिएलनि नेताफोरा मा भुल मावमारदों बेखौ कारेक्सन खालामनांगोन अब्लानो डेफिनेटलि मोनसे समाव इउपिपिएल दोलोआ स्ट्रं जागोन आरो जुदि बे भुलखौ जुदि कारेक्सन खालामाब्ला बेनो जाफिनगोन जेरै दायो एसेम्ब्लियाव जेनबाय काउन्सिलाव दिनै सरकाराव फैनो हायासै दा बे मा गोरोन्थि मावखो इउपिपिएल दोलोआ बे इउपिपिएल दोलोनि बे गोरोन्थिफोरखौ गाव माने दा कारेक्सन खालामनांगोन बेखौ थ' बहुत गोलाव जागोन बुंबाथाय आं माखासे बाथ्राखौ उनाव बुंगोन थ' नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव जनायबानो जाबाय गोजोन्थों